खुलुमबाय दिनै 17 मार्च 2024 रबिबार आसाम पुलिसनि एसटिएफ बिफाना गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय पानिखायथि ओनसोलाव अपारेशन खालामनानै गोबां ड्राग्स हमना दोननायफोरखौ अरजों सावदों। 3.842 केजि ड्राग्स, 45.106 केजि गान्जा, 319 कफ सिराप आरो 15,953 ड्राग्स टेब्लेट सावदों। गवालपारा जिल्लानि 17 नं राजा लामायाव मटर साइकेल सालायना थांबाय थानाय सासे सुबुङा हरखाब गंसे बासजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय किरिप दास, धुपधारा गवालपारानि थागिबि आरो बे जाथायनि उनाव बास ड्राइभारा स्पटनिफ्राय खारलांदोंमोनब्लाबो उनाव पुलिसजों हमजादों। उन्दुनानै थाब्लाबो मिडियानि गेजेरजों एमपिनि बिसायख'थियाव आं देरहागोन। क'क्राझाराव बिपिएफ आरो इउपिपिएलआ जेबो लोब्बा गैया। क'क्राझाराव बिपिएफ आरो इउपिपिएलआ देरहाखाया। बे बाथ्राखौ बुंदों पिआरपिनि बिजाथि सन्जय कुमार ब्रह्मआ। गसंआखिसै जे राजु कुमार ब्रह्म नार्जारि बे आदाखौ जितु आं बेसे सिनियर हिसाबै आं सानदोंमोन जे बिथाङा जुदि गेलेयोमोनब्ला टिकेट मोनोमोनब्ला बिथांजों फाइटआ बिराद मोजां जागौमोन आरो सेंग्राजों सेंग्रा नङा होमबा बिराद इन्टारेस्ट जागौमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जिहेतु आङो दा आंनि दलखौ लानानै लिड खालामगासिनो जे स्ट्रङै दिनैनि दिनाव आं नुनो मोन्दों। खारन इउपिएल बिपिएफआव आं आगोलनिफ्राय बुंबाय थादों बेबायदि फिटेस्ट केन्डिडेट गैया नुबाय आरो बिथांमोननि देरहानाया मालाबो जानो हानाया फेलें जागोन आरोखि। खारन बे साक्सेसफुल जागोन आरो एक नाम्बार पइन्टआ बिसोरनि उइकखौ आं बुंबाय थादों बिपिएफनि 2 घन्टा बा 3 घन्टानि उनावनो जोंनि पार्टिनिफ्राय जों एनाउन्स खालामगोन होनदों आरो जोंनि दला आं बग्रिबारियावसो थांदोंमोन माबा मोनसे खामानिनि थाखाय आरो लोगोफ्रा खालामना हरबाय जिहेतु नोंथांखौनो होनांसिगौ रायलायनायनि गेजेराव दा बे खेत्रआव आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों दलखौ लानानै। फैबाय थानाय दिनाव आं बुंदों जोंनि पार्टिनिफ्राय बे देरहानाया निश्चित। एक नाम्बार पइन्टआ मानि थाखाय देरहागोन मिथिगौ ना? बे दलखौ लानानै देरहानायनि खारना जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खेत्रयै गोबां जनगोष्ठीफ्रा रागा जोंदों आरोखि जे चिराङाव अलरेडि सासे सायख'जानाय सेलेक्टेड हिसाबै जे रोंगोरा नार्जारिया केन्डिडेट दंखायोमोन एमपि खामोन आरो बे सामान्य फिसा जेनेबा डिस्ट्रिक्टआव मा हिसाबै जेनेबा आरोबाव एमपि केन्डिडेट सानै बिनिफ्राय फैखो बेखौनो आसरित मोनदों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिया। दा गतिके बुंदों आरो बे खेत्रआव फैबाय थानाय दानाव निस्सय जों एबार नोंथांखौनो जेरैखि जाया जोङो फिसा दलनिबाबो आगोलाव नोंथाङा गेलेखानाय हिसाबै बिराद एक्सपिरियेन्स आरो जिहेतु नोंथाङा गोबां एक्सपिरियेन्स दं बे हिसाबै नोंथांखौ जों जेरैखि जाया बारहोहरगोन बे खोथाखौ बुंदों आरोखि। दा आं बुंनो सानदों जे मानो होनना बुंबा आंहा सोरबा चिरां आरो बाक्सा बा क'क्राझार बेफोरबायदि खोथा फैया खिन्थु बिसोरनि उइकखौ बेखौनो बुंदों आरो पाब्लिकफ्रा थासेयावबो बे डिस्ट्रिक्ट मोनसेयावनो जुदि सानै एमपि लाङोब्ला दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै डिप्राइभ जाबाय नामा नैबे सोंलु नाम्बार सिटिया फैदों। ओमफ्राय दिनैनि दिनाव बुंनो सानदों आं हाजारखि गेलेया मानो एमपि गेलेयोबा मोनसे मानसिनि फेस नांगौ, पपुलारिटि नांगौ, सिनायजानांगौ आरो लोगोसे स्ट्रं केन्डिडेट जानांगौ। बेयाव सोरबा हाग्रामा सोरबा प्रमटआ जुदि सोंनानै जुदि बिसोर जै होनानै जेरोखोम एमसि एमएलए खौ नारखो हरनाय बायदि बेबायदि हाया एमपिखौ। एमपिआ जाहैबाय फार्स्ट सिम्पिटि भटसो नांगौ आरो प्लास कमिउनेल भाब जायो बे माबाया एमपिनि खेत्रआव जाति जनगोष्ठी गावबागाव रैखाखौ मोनगोन ना मोना बे केन्डिडेटनिफ्राय खना बे खना बे खेत्रयैसो होयो एमपिनि माबाखौ आरो केन्डिडेटखौ। आरो सबसे इन्टारेस्टिं खोथाया नैबेनो मानि थाखाय जोंनि दलनिफ्राय दिनै स्पष्ट देरहागोन आङो बेखौ बुंनो सानो 100% बेखौ निश्चित बुंदों दिनैनि दिनाव। खारन बारे बारे बुंबाय थादों क'क्राझारनि खेत्रआव जों खुनु इउपिपिएल बिपिएफजों जोंहा जेबो खोथा गैया। आन्थाइबा जों मोजां केन्डिडेट सबसे बेस्ट केन्डिडेटखौ जों नागिरनानै हरगोन बे खोथाखौ बारे बारे बुंदों दे। खारन फिटेस्ट केन्डिडेट गैखायाबो इउपिपिएल बिपिएफआवबो आरो बे थार जाबाय। आरो सबसे बे खोथाया आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि हिसाबै जों डिप्राइभ जाजोब्बाय जोंनाव लिडार गैला होननाय बे खोथायाथ' सैथो बाथ्रा नंगौ बे खोथाखौ दा नोंथांखौ जुदि हराब्ला आरो जों रावखौबो हरनो हाला। खारन दा कंग्रेसनिफ्राय खोनादों आदा गर्जनखौ बिथांखौबो टिकेट मोनदों होननानै खिन्थु बयबो बुंदों आरो आं गाज्रि बुंनो थाङा बिदा गेदेर आं बेखौ मानियो गर्जन दाखौ लोगो बाहायबाय जोंहा बिदा फंबाय हिसाबै जेबो नङा एज ए हिउमेन बिं हिसाबै जों सम्पर्क दं। खिन्थु खोथाया बाथ्राया जाहैबाय नैबेसो कंग्रेसनि खोथा गोबां मानसियानो बुंदों आरो फेक्टर गैया। दा बे आदायाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो मानसि दा फाइदा आं नों स्पष्ट खोथा दिनैनि दिनाव इउपिपिएल बिपिएफआ खुनु फेक्टरानो गैया देरहाथाव। खारन बिसोर चिरांजों चिरां सानै केन्डिडेट अख्लाबलायखाबाय आरोखि सुरमारखासै बिसोरो नङा होमबा बिराद मिनिथावथाव बाथ्रा। आरो बाक्सायाव सानै केन्डिडेट सरनिया सानैबो सोर थागोन सरनिया जाहैबाय सानै। खारन बेयाव टिएमसिनाबो सोरबा सरनिया आरो हिरा सरनियाबो होफिननो होन्दों होनो मोनो ना बिनि खोथा खिन्थु
बे होमबा सानैबो बिसोर गावसोर अख्रायलायबाय दा क'क्राझारनि खेथ्रआव एकमात्र सिंगेल मा ब्रेन्डजों आं बेखौ दिनै बुंनो सानदों ओंखायनो आं नेगासिनो दङ रिप्लाइ होनो थाखाय दिनै बिथांमोना ओरैबायदि लासिंसिं दे बाथ्राखौ आं बेखौ ओंखायनो बिपिएफखौ आं नेगासिनो दङ सोरखौ गसित खालामो अलरेडि आं मिथिखागौ जे आदा खाम्फाखौ होननानै खिन्थु दिनै फाइनालि जाबाय बेयाव आरो खुनु प्रकारैबो आंखौ फेजेननो हाला न'आव उन्दुनानै थानानैबाबो आङो कन्टिनिउ वास मिडियानि थ्रुयैबाबो आं देरहाबाय बेयाव खुनु रैखा गैला आरोखि बिसोरो एकमात्र आंखौ बुंदों गोबां जेनेबा जोंनि जनगोष्ठी भाइफ्रा जेनेबा लिडारफ्रा बर'फ्राबो आरो मुस्लिमनिफ्रायबो जे सार नोंथांजों जुदि कन्टेस्ट खालामनो हायोमोनब्ला राजु कुमार ब्रह्मल' सेंग्रा मानसि इन्टारेस्टार बिथाङा फाइट नांनो हागौ खिन्थु नोंजों समान स्ट्रं केन्डिडेटआ बिटिसिआव गैया होनदों आरोखि बेखौ स्पष्ट खोथा बे थार बाथ्रा नंगौ नोंनिया दिनैनि खेथ्रआव आं बुंदों एमपिआव जाहैबाय सिम्पिटि भट मस्ट स्ट्रं केन्डिडेट जानांगौ नोंहा माब्लाबा देरहानो हाजार हाग्रामाया बा प्रमदआ जेसेबांखि सेस्था खालामा मानो बे एमसि एमएलए इलेक्सन नङा एमपि नङा बे जेननाया खाथां खुनु माबा गैखाया आरोखि बासायनो हाया बेखौ खारन चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे मोननै हानजानिफ्रायबो बिजाथि महरै थिखांबाय नङा इउपिएल बिसोरनिफ्राय जोबोद मिनिथावथाव खिन्थु आं बेखौल' अपेक्षा खालामनानै दिनै फाइनालि मोनबाय बिथांमोना जेननाया खाथा खिन्थु फाइटआ जुदि इउपिएलनिफ्राय टिकेट मोनोबा आदा राजुजों सेंग्रा हिसाबै बेबो स्ट्रं आंबो स्ट्रं हिसाबै जथेस्थ' जोङो फाटाफाटि फाइट जागौमोन ओमफ्राय सोर देरहा बे उननि खोथा खिन्थु दिनैनि खेथ्रआव जेननाया 100% खाथा बेयाव खुनु रैखा गैया पिआरपि पार्टिनिफ्रायनो देरहानायबो निश्चित जागोन जोंनि पार्टि नङा बेबायदि खोथा नङा रायजो राजाया अननाय आरो जथेस्थ' आंनो बावहरगोन मानो होनना बुङोब्ला रायजो राजाखौ जोंनो अराय सम नांगौ आरो आं दिनै चिरांनि खेथ्रआवबो आं नेग्लेक्ट खालामा बाक्सानि खेथ्रआव बे खोथाया बाथ्राया पाब्लिकनि बुंनाय माखासे दुखु मोननानै बे जाथायखौ बुंदों खारन क'क्राझाराव दिनैसिम लिडार गैला नामा मानो दिनै बारे बारे माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा माने डिप्राइभ जागासिनो दं बे खोथायावसो बुंदों आरोखि सैथो बाथ्रा बे थार खारन सानै बिजाथि महरै बे सामायनो मोनसे फिसा डिस्ट्रिक्टनिफ्राय सानै होबायबा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लिडारा गैला बे थार बाथ्रा नंगौ बाक्सा आरो चिरांल'सै आरो बे खोथाखौ बुंदों आरो क'क्राझारनि खेथ्रआव लिडारानो जोब्बाय नामा दा नोंथाङा बेसेबांसो भट लानानै देरहासार जागोन बेखौ आङो बुंथ'नो हाया खिन्थु दिनैसिम कन्टिनिउवास दा जेरेखम आङो मोनथिनाय मोननाय बायदिब्ला आरोखि पाब्लिकफोरनि बुंनायनि खेथ्रआव बे 100% देरहाना निश्चित जे बे बेखौ बुंनो आं दा बुंनो हाथ' बेसेबां लानानै भट देरहागोन देरहा खिन्थु दिनैनि दिनाव पाब्लिक रिलेशनशिप पार्टिनिफ्राय बिजाथि महरै जिहेतु आंखौ सायख'दोंब्ला बेयाव आरो खुनु प्रकारैबो आंखौ जेननो हाया बे 100% रोखाखा आरोखि खारन बिसिनि उइकआ बेनो खारन मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय इउपिपिएल बिपिएमनिफ्रायबो होबाय आं बे टाइमखौल' नेगासिनो दंमोन खिन्थु आं नै 1 घन्टानि फरायनोबा 2 घन्टानि नोंथांमोननो बेनि माबाखौ एसएमएसखौ हरनाय जाबाय स्ट्रंलि बेखौ रायजो राजा आइफा फंबायफ्रा जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा नुदोंब्ला निस्सय बेखौ बुजिनो हागोन सिन्था खालामगोन फैबाय थानाय दिनाव दिनै आं मोनसे स्पष्ट खोथा नोंसोरनो बुंनो सानदों दिनै मात्र बाक्सायाव दङ 2.5 लाख बा 3 लाख भट बिनिफ्राय जाहैबाय चिराङाव 2.5 लाख 5 लाख जोंना कनस्टिटिउन्सिया दिनै बेसेबां दं जोंना मोनबा एमएलए नङाबा समस्ति मोनबा एमएलए समस्ति गैयाबा पने 9 लाख दं मा खेथ्रआव बिसोर मोननै ज' बुजाबो हाया माथो बेखौ अंकखौ बिसोरना मेनेजमेन्टआ खम जादों खमजुरि बे खुनु प्रकारै बिसोर जे माबाला देरहाला चिरांनि खेथ्रआव केन्डिडेट सानै होनायनि थाखाय इउपिएल बिपिएफआबो बे जेंनाया स्पष्ट जाखाबाय खिन्थु क'क्राझार खेथ्रआव पिआरपि पार्टिनि नेतृत्व बे 100% खाथां देरहाबाय आरो सोरबाफोर जुदि निदुला हैबा खुनु फेक्टर नङा खारन एमपि गेलेनो मोनसे फेस नांगौ जथेस्थ' फेसआ दंखायो बेखौ आं खुनु प्रकारैबो दस्रा पार्टिनिखौ आं बुंनो थाङा खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव 2024 फैबाय थानाय दानाव बेयाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहाना खाथां आरोखि गोजोन्थों नोंथाङा जुदि देरहानानै जुदि नोंथाङा एमपि इलेक्सनाव देरहासार जायोब्ला रायजो राजानि थाखाय मा खामानिखौ मावगोन नोंथाङा बेथ' नंगौ नोंथांनि सोंनायाबो थार मानो होनना बुङोबा पाब्लिकखौथ' जोङो सासे जुदि इसोरनि अननायाव जुदि अबंलावरिनि गेजेराव जुदि बारग'लाङोब्ला बा देरहायोबा फैबाय थानाय दानाव आं बुंनाय नङा जे प्रत्येकटा जनगोष्ठीना साख्रि बाख्रि होगोन बे हानाय बे खोथाया थार नङा खारन साख्रि बाख्रिया स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव बिटिसि सरकारनि आन्दारावसो थायो टार्गेट फरगेटआवबो खिन्थु नैबे खेथ्रआव मुहुर्त टाइमाव बुंगोन नोंगौ बबेबा सोरबा फ्लाड थाट जायोबा सिटुवेसन जायोबा बेफोरखौ कन्ट्रल खालामनाय मानाय गिदिर गिदिर हस्पिटाल मोजां इउनिभार्सिटि बेफोरखौ आं लाबोनो सेस्था खालामो जेसेबांखि हायो एमपि फान्डनिफ्राय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि